दाखालि फेब्रुवारि दाननि 7/2022 मायथाइ खालारखालि गोदानै बर' फरायसा आफाद दानायखौ जों गिबिसिनथाराव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो सोंखारिदों। मानोना बर' हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि थाखानायाव आरो गोदानै फरायसा आफाद दानांगौ बा फरायसा आफादनि गोनांथि जादों बेखौ बर' रायजो राजाफ्रा अनुभब खालामाखै। बेखायनो गोदानै जि बर' फरायसा आफाद दाबाय बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन बिमुं होनानै बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय जों गिबिसिनथाराव सोंखारिदों, गरिहना होदों। मानोना बे फरायसा आफादनि गुदियाव जोङो मोनथिगौ राजखान्थिनि खैसारि दङ आरो राजखान्थिनि खैसारि होनना बुङोब्ला बेयाव थोंजोङै BPF हाग्रामा महिलारिनि दैदेननाय जि BPF राजखान्थि हान्जा बे थोंजोङै मदद होनायखौ जोङो नुदों। बेखायनो नैबे निउस मिडियानि गेजेरजों दिनैनि खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों जोङो बर' रायजो राजाफोरखौ फोरमायनो नागिरदों बेबायदि फरायसा आफादनिफ्राय जाहाथे बर' हारिया बर' रायजो राजाफ्रा गोजानाव थायो। मानोना बे फरायसा आफादा जातिनि थाखाय मोजां खामानि मावनाय नङा, बरन्स जातिखौ धंस खालामनो थाखायसो बे फरायसा आफादखौ दादों होननानै जोङो दिनै बुंनो गोनां जादों। मानो होनोब्ला थांनाय गोलाव समाव जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव गुबुन गुबुन दल संगठननि दैदेननायाव आलादा रायजो बड'लेण्डनि सोमावसारदोंमोन, बै समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF राजखान्थि हान्जाया बे सोमावसारनायखौ होबथादोंमोन। लोगोसेयै खायदा कौशल बाहायनानै बै समाव हाग्रामा महिलारिया गोदान मोनसे फरायसा आफाद दादोंमोन जायखौ जोङो बिसु होननानै मिथिदोंमोन। गतिके बे बिसुनि गेजेरजों सोमावसारनायखौ होबथानो नाजादोंमोन, गावसोरनि लाबालाबनि थाखाय खामानियाव बिथांमोनखौ बाहायदोंमोन। नाथाय बिसुनि गेजेरजों गावसोरनि खामानिया साक्सेस जायैनि थाखाय, लाबा जायैनि थाखाय गोदानै आरोबाव बर'फोरनि गेजेराव फरायसा मोनसे आफाद दानो नागिरदों। गतिके जोङो सोंखारिदों गले गले, मानोना बेबायदि फरायसा आफाद जोंनि गेजेराव आरो दायो गोनांथि गैथ'ला। गमामायैनो जाय फरायसा आफादाव बिबान लादों जोङो नुदों बनजित मन्जिल बसुमतारी बिथाङा नैबे बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियनाव आफादगिरि महरै बिबान लादों। जोङो बुंगोन गोदोबो बिसु बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन जेब्ला दादोंमोन बै बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियनावबो बनजित मन्जिला गाहाय नेहाथारिनि बिबानखौ लादोंमोन। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो नैबे चेनेलनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों जाहाथे बेबायदि जोंनि गेजेराव उल्थां फाल्थां जेरै गोसो जायो बेबायदि हारिखौ जोंनि गेजेराव गुलाय गुजाय लाबोनो जिहेतु षड़यन्त्र खालामगासिनो दङ, बिनिफ्राय जाहाथे रायजो राजाफ्रा गोजानाव थायो। आरो बिथांमोनखौ जोङो खावलायदों जिखिनि जाबाय बिनिफ्राय जाहाथे आरो आगानसेबो आवगायबावा, बे खोथाखौ जोङो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फोरमायहरनाय जाबाय। बे BNSU होननाय आफादा दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनानै जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारियाव खामानि मावनो हालिया, दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बर' हारिनि थाखाय जेबो खामानि मावनो हालिया, सोलोंथाइनि बिथिङाव, समाजखान्थिनि बिथिङाव, रांखान्थिनि बिथिङाव बेफोरबायदि सोंखारिनानै ससियेल मिडियानि गेजेरजों बा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोना एबसुखौ समाल'सना खालामदों। आरो बिथांमोननि जोनोमानो जोङो नुनाय बायदिब्ला एबसुखौ सोंखारिनानै बा एबसुनि रिभेन्सआवसो बा एबसुनि हेंथायैसो बिथांमोना बे आफादखौ दानाय बायदि जोङो नुदों। आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला हिसाबै जोङो सोंखारिदों। मानो होनोबा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिमबो जोङो बर' हारिनि थाखाय खामानि मावनो नागाराखै, बर' हारिनि थाखाय नांगौ समाव जोङो सोमावसारनायखौ माब्लाबाबो नागाराखै आरो नागारनायबो नङा। जि समाव लागै जोंनि जि दाबि दाबाफोर बे दाबि दाबाफ्रा मोनफुङागौ मानि दुलाराय बर' फरायसा आफादा अराय सम बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन, सोमावसारलांगोन। दा नैबे समाव BNSU होननाय बे आफादा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनानै गावसोरनि राजखान्थिनि लाबालाबनि थाखाय बिथांमोना बे आफादखौ दादों। बिथांमोननि थांखियानो जाबाय BTR एकर्डखौ जेरै हायो, BTR एकर्डनि दफाफोरखौ जेरै हायो होबथानानै बा जाफुङा खालामनानै जाफुंहोआलासिनो बिथांमोना मा खालामनो नागिरदों, दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायजो राजानि गेजेराव जिर' खालामनानै, लाथिख' खालामनानै बिथांमोना गावसोर हिर' जानो नागिरदों। आरो हिर' जानानै बिथांमोना मोनसे समाव गावसोरनि राजखान्थि हान्जाखौ फिन BTRआव बा आसामाव बिथांमोना गावसोरनि दबदपनिखौ खालामफिननो थाखायनो नैबे आफादखौ
आफादखौ दानाय जादों बिथांमोना बर' हारिनि थाखाय खामानि मावनो बिथांमोना थारैनो ओंखारबोआखै मानो होनोबा बर' हारिनि खामानि मावनो थाखाय गुबुन मोनसे आफाद दानांगौनि कुनु गोनांथि गैया जि आफाद दङ दुलाराय बर' फरायसा आफादा बयखौबो वेलकाम खालामो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै दिपेन बर'आ दिनै बिबान मोनदों सोरबा खनेन्द्र बसुमतारिया बिबान मोनदों गाबोन सबनिया बिथांमोना बारग'लांगोन दा बिथांमोना मावनो गोसोबा बिथांमोननि जायगायाव फैनानै मावफै आरो बर' हारिनि थाखाय खामानि मावनो थाखाय अराय सम दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ स्कप होगोन नाथाय बर'नि मोनसे गोथार मोनसे आफादखौ बर'नि मोनसे सिनस्रि आफादखौ बिथांमोना बेबायदि सोंखारिनानै बिथांमोना बेबायदि गाज्रि मुं सुनानै गोदान मोनसे आफाद दानायनि ओंथियानो जाबाय बिथांमोना जोंनि गेजेराव दाङाबाजि लाबोनाय बिथांमोना जोंनि गेजेराव दावराव दावसि फिन खालामफिननानै बोरैहाय बे सरकारखौ सिफायनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि एकर्डफोर जोंहा दिनै एकर्ड दफाफोरनि खामानि मावनांगौ दङ सानजाहा जोंहा सिमा बारायनांगौनि खोथा दङ जोंहा गोबां माखासे समस्याफोर दङ इउनिभार्सिटि लुफुंनांगौनि खोथा दङ नाथाय बेफोर खोथाफोरखौ बिथांमोना जेरैहाय बन्द' खालामनानै जोंखौ जिर' खालामनानै बिथांमोना हिर' जानो नागिरदों दा बे खोथाखौ जोङो माब्लाबाबो सैज्य खालामनो हानाय नङा जाय बिथांमोना दिनै BNSUआव बिबान लादों बिथांमोना हाग्रामानि आर'नाइ लाग्रा साफा नेतामोन बिथांमोना मोनसे समाव हाग्रामानि आर'नाइ लायोमोन हाग्रामानि केम्पेइनाव बिथांमोना थाङोमोन हाग्रामाजों दाजानाय BSUनि बिबानगिरिमोन जाय जेनेरेल सेक्रेटारि दायो आफादगिरि बिबान मोनदों बिथाङा BSUनि गाहाय नेहाथारिमोन दा बेबायदि मानसिखौ रायजो राजाया दिनै सिनायनांगौ सिनायिनि कुनु खोथा गैया बिथांमोनखौ गासैबो बर' रायजो राजाफ्रा सिनायखायो दा बिथांमोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोनोमा दिनै 50नि बांसिन गोबाव बोसोर जाबाय दिनै गोदानै जोनोम जानानै बर' हारिनि थाखाय मा खामानि मावनो सानदों आरो बिथांमोना जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारियाव खामानि मावनानै जोङो गासैबो गोखा गोखै गोदै गासैबो मोनबोजोबखानाय सासे राफोद मानसि बायदि सासे 55 बोसोरनि मानसि बायदि एक्सपिरियेन्स गोनां दिनै सासे गोरलै गथ'आ बर' हारिनि मोनसे गोथार जि आन्दलन बर' हारिनि जि मोनसे गोथार बड'लेण्ड सोदोब बे सोदोबखौ बिथांमोना दिनै बड'फानि जि सिमां बेखौ बिथांमोना दिनै अभारटेक खालामनानै खामानि मावनो नागिरदों दा बड'लेण्डनि थाखाय खामानि मावनायाव जोंहा बुंनांगौ लागा गैया नाथाय बेखौ बड'लेण्डनि जि खोथा बे जुदि आलादा रायजोनि खोथा बेखौ जुदि बिथांमोना मोजाङै मावफुंनो हायालासिनो सासे गोरलै गथ' बायदि मोजां एक्सपिरियेन्स गैयै बायदि बिथांमोना आधा ससेयाव लांनानै जुदि बेले बेजे खालामोबा बेखौ बोरै जों सहायनो मानो होनोबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेयो मोनसे मिशन आलादा रायजो सोमावसारनाय बा आलादा रायजो बा बड'लेण्ड बे सोदोबा दुलाराय बर' फरायसा आफादनिसो सोरबा मैया दाख्लैसो जोनोम जानाय सोरनिबा थफ्लायाव जों बेखौ हगारनानै होनो हाया सोरनिबा फाफ्लियाव जों बेखौ हगारनानै होनो हाया मानो होनोबा दुलाराय बर' फरायसा आफादा दासिमबो बुङाखै आलादा रायजोखौ जों नागारबाय होननानै आरो आलादा रायजोनि सोमावसारनायखौ जोङो नागारबाय होनना दिनैबो बुङाखै जोङो बुंबायसो दोनथ'दोंसो जोङो दिनै दोनथ'दोंसो माब्लाबाबो जोङो बेखौ नागारबाय होननानै बुङाखै मानो होनोबा जोङो गोदोबो BSCनि समाव दोनथ'दोंमोन BTCनि समाव दोनथ'दोंमोन दिनै BTRनि समाव दोनथ'दों आरो प्रयजन जायोबा BTR एकर्डफोरा जुदि मावफुंजायाबा जोङो 2-3 बोसोरनि उनावनो जों फिन आन्दलनाव बारसोमफिनगोन दा बे खोथाखौ रायजो राजाया बयबो मिथिखायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मानसिफ्रा मिथियो नाथाय दिनै गोदानै जोनोम जानानै बिथांमोना गोरलै सासे गथ' बायदि खुद्रिनाय बेबायदि खामानि मावनानै मोनसे इसिबां गिदिर बर' हारिनि सिमांखौ बिथांमोना दिनै थेर बेथेर खालामनो नागिरनायखौ जों माब्लाबाबो सहायनो हानाय नङा दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया मैया बुंदों बिथांमोना लायनो टाबाव गायनाय मोनसे दंफां टाबाव गायनाय दंफाङा सोरबा सासे मानसिया हासार होयोबा दै होयोब्लासो बियो थांनानै थायो नङाबा रानज्रिंलाङो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गेरेमसा दंफां बेयाव रावनिबो दै नाङा बियो मिथिंगानि जि दै हासार बेजोंनो थांनानै थायो मोनसे गिदिर गेरेमसा दंफाङा नाथाय टाबनि दंफाङा मा जायो बियो अराय सम सासे मानसिया बेखौ हासार होयोबा बेखौ दै होयोब्लासो बे थांनानै थायो दा जि दिनाव लागै हाग्रामा महिलारि बा बिथांमोननि दिनै जोङो नुदों एडभाइजार सोरबा माबानो दि हारिमुनो माबामोन बिथांमोनानो दिनै मैया दाख्लैनि गथ'फ्रा बिसोरनि एडभाइजारनो बिथांमोना दै लुनानै होबाय हायोबासो बिथांमोननि आफादा थांनानै थागोन दा बेनिखायनो आं मोनसे खोथाखौ बुंनो लुगैदों जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे बेबायदि गोदानै दाजानाय आफादाव हाबनानै राजखान्थिनि सार्थजों फैनाय आफादफोराव हाबनानै गावनि इमेजखौ जाहाथे गाज्रि खालामनानै लाया जोंनि लाइमोनफोरा बेखौ आङो खावलायहरदों जोंनि रायजो राजाफ्राबो माब्लाबाबो बेबायदि गाज्रि
गोसोजों फैनाय आफादफोरखौ बिखायाव बजबनानै लानो नाङा होननानै आङो रायजो राजानिसिमबो गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।